नंगौ आं गोबां खस्थ' मोनदों आंनि फरायनायाव बेफोर गासै भाइरेल खालामना होनाय सुबुंनि थाखायनो ट्रेनाव थांबाबो ट्रेनावबो आंजों जिरायदेरला आं आप डाउन खालामोमोन दिकेजलिनिफ्राय माबाखौ कलेजाव फैयोबा ट्रेनजों आं आप डाउन खालामोमोन माखासे उसुबिदानि थाखाय बोसोरनै आङो सयखिया होननाय हारसाफोरनावसो आङो रुम भारा थानानै आं हायार सेकेन्डारिखौ पास खालामदों कलेजनि लोगोफोराबो लोगो जालिया कलेजाव थांब्लाबो आरो रुम भारा होग्राफोराबो बर'फ्रा आंनो रुम होलिया आरो न'नि मानसिफोरा बोसोरनै आंखौ खबर लायाखै आं गोबां खस्थ' मोनदों फरायनाय टाइमाव बुंनो फैयो आरोना आंनि पासखौ लानानै आंनि जालांनाय जाथायफोरखौ लानानै रावबो कमेन्ट दाखाला जोंखौ 2020 आवबो बेबायदिनो आंखौहाय बिराद गाज्रि कमेन्ट खालामोमोन बे जोंनि जानाय जाथायखौ राङापारायाव जेनिखि जानाय जाथाय बेखौ लानानै आंखौ बुजादोंनो एबसुफोरजों बुजादों दोखो दिनैसिम रावबो एबसु आंखौ बुंनो हाया आंखौ बुदों होननानै आंखौ रावबो नाथाय आं इसोरनि सिगाङाव मालाब्लाबो गावनि देहाखौ फाननानै जाग्रा नङा लोगोफोर गोजोन्थों नैबे सानै मानसिया आरोना आंनिफ्राय क्लियारिफिकेसन बिगासिनो माने आं बुंखादोंमोन दाखालियो जानानै थांनाय बयनिबो लाइफआव सेंग्रा सिख्ला टाइमावहाय बयनिबो लाइफआव प्रब्लेम फैयो नङा होमबा प्रब्लेम फैयो आरो गोबां नाम बदनाम मोनो गोबांखौनो बुङाखै आं जेनेबा मोनो आरोना बांसिनानो खम मोजां मोनलायनायनि बेलायाव दे बेनिफ्राय आं बेखौ क्लियारलि आं फोरमायलांगोन आंहा एसे गारमाया बारा मोजां नङा देहाया अब्लाबो आं सम मोनाखै अब्लाबो आं दिनैहाय सम दिहुननानै आङो भिडिअसखौ खालामनाय जाबाय आरोना नंगौ आंहा बर' सेंग्रा मोजां मोननाय दंमोन राङापारायाव आरोना नामखौ बुङाबाबो जागोन बयबो गोबाङानो मिथिखायो आंनि गोजाम लोगोफोरा sisilianarzary भिडिअखौ क्लियार नायलां मानो होनोब्ला दासिमहालागै 8-9 years जालांबाय दे बे बाथ्राया नाथाय आं रिपिट खालामनो गोसो गैयामोन मानो होनोब्ला माखासे मुर्ख मानसिफोरा आंखौहाय माने जानानै थांनाय गोबां गाज्रि बाथ्राफोर कमेन्ट खालामनानै आरो माने नंखायखौनो नंगौ बायदि कमेन्ट खालामनानै माने फोसावबाय थायो आरोना दा बे दाल' नङा सिगाङावबो आं खालामजाखांबाय आं सिरियासलि आङो क्लियारिफिकेसन होगोन बिथाङा क्लियारिफिकेसन लुगैदोंलाय आं बिथांनि थाखाय आंनि फार्स्ट जालांनाय आं दाखालिनो बुंखादोंमोन ना आंनि जालांनाय जाथाय एबा पासफोरखौहाय रायखांनो नाङा आंनि हाबनोब्ला आंनि प्रेजेन्टआव हाब होननानै आं बुंनाय आंनि माने पार्सनेल लाइफआव स' आं बुंखादोंमोन नाथाय बिनि गेजेरावहाय आंनि सुथ्रु जायनाखि थायोना थ' बिथांमोना आंखौहाय जावले गाज्रि कमेन्टजों बानसावबाय थायो आरोना दाल' नङा सिगाङावबो जानाय बेनिखायनो आं दिनै क्लियारिफिकेसन होगोन क्लियारिफिकेसन नंगौ आंहा राङापारायाव सासे बर' सेंग्रा मोजां मोननाय दङमोन 2017 बिनि गेजेराव लोगो हमहैदोंमोन नंगौ जों सानैजों मोजां मोननायलाय लोगो हमहैदोंमोन आङो राङापारायावहाय बेयावहाय माखासे आफादनि मानसिफोरा जोंखौ हमदों नंगौ आं नंगौ बुङो आरो आं मालाबाबो नंखाय बुङा नंगौ बियो नंगौ थार बाथ्रा नाथाय बिथांमोना बुंदों जे आंलायनो राङापारायाव दोखो बुजादों नेभार मालाबाबो बिदि नङा बिथांमोना आंखौ हमदोंब्लाबो जोंखौ आखाइ होआखै फंनैसो सोबानाय जादों आखाइ होदों मानो होनबा जों मोजां मोनलायनाय मोनसे रुमावनो लोगो मोननाया गोबां इलिगेल जायो नङा होमबा बेवहाय बिथांमोना नंगौ जोंनि दुस्थ' खामानिनि थाखाय बिथांमोना जोंखौ सोबादों आखाइ होदों बाट बेबायदि नङा जे दोखो बुग्लिजादों ना हमजादों बेबायदि नङा नंगौ जों मोजां मोनलायनाय बेलायावहाय खुनु बांगाल हारसा नङा बर' सेंग्रायानो नार्जारी टाइटेल आङो नामखौहाय मेनसन खालामला मानो होनबा बेहाबो लाइफ थायो नङा होमबा स' मोजां मोननायनि गेजेरावहाय जों गोबाङानो दानि जुगावथ' रिलेशनशिपआव थायो नङा होमबा बाट बेफोरखौ खोनानानै न'नि मानसिफोरा आइयाबो थांदोंमोन बिमायाबो आंना ओमफ्राय बिदायाबो थांदोंमोन बिदा उन्दैसिना स' बिदाया दुखु मोननाय हिसाबै आंखौहाय आंनि बिदायासो आंखौ आखाइ होदों आरोना दुखु मोनखागोन न'नि मानसि गोरोन्थि मावनायखौ नङा होमबा स' आंनि बिदाया आंखौहाय नुनाय लोगो जोनायावहाय आंनि खर'आ वालाव नांदों वाल ना बिदि पाक्का वालावहाय नांनानै आंनि खर'आ माने गावदोंमोन आरोना ओमफ्राय लगे बे खाथियावनो हस्पिटाल दं बेयावनो एडमिट खालामनानै जेनेबा सुथेनानै हरबाय आरोना सरकारि हस्पिटाल मोनबा सिलानि जादों बे साइडआव दासिमबो दं
स' बे मार्कआ दासिमबो दं आरोना आं बेखौनो बुंदों स' जालांनाय जाथाय 9 years जाबाय दासिमहालागै 8-9 years ओमफ्राय दा मा खालामदों जेब्ला हमनानै मोनो बिथांमोना आंखौहाय माने माखासे गावसोरनो फट' खेबदों फट' खेबनानै आंखौ भाइरेल खालामदों गावसोरसो फट' लादों ब्रा ब्रायै दे आं फट' लाजायाखैमोन ब्रा ब्रायै बिथांमोना फट' लादों गावजों गाव शेयार खालामदों नोंथांमोना बांसिनानो नुदों जोंनि जायगानि मानसिफ्रा आंनि कलेजनि लोगोफ्रा स' आंहा बेयाव एसे इमोसनेल जायो गावजों गाव बिसोरो आंनि जरजबस्ति फट' खेबनानै गावजों गाव शेयार खालामबाय आफादनिनो मानसि बिसोरबो जाय सारेन्डार लालांनाय आं सिनायो नामफोरखौबो आङो मिथियो खिन्थु आं मेनसन खालामनानै होलिया बै समावनो आं एफआइआर होनोबा हायोमोन थ' आं बेफोरखौ आं खालामाखै आरोना थ' दायो आं कलेजाव फरायदों कलेजाव फरायनाय टाइमाव आंजों रावबो लोगो लायाखै बे जानाय जाथायखौनो लानानै आरोना बिसोरो शेयार खालामबाय नालाय आंनि फट'सफोरखौहाय बेनिफ्राय शेयार खालामनानै आंखौहाय माने बिराद गाहायाव दोनबाय आरोना आंखौ बिनि उनाव ट्रेनाव थांब्लाबो माखासे लोगोफोरा आंजों ट्रेनाव जिरायफाया कलेजावबो आंजों रावबो लोगो लाफाला बिनि उनाव रुम भारा लाब्लाबो बर'फ्रा आंनो रुम भारा होआखै बोसोरनै आङो सयखिया होननाय हारसाफोरनावसो आङो रुम भारा थानानै आं हायार सेकेन्डारिखौ पास खालामदों आरो बिनि गेजेराव गोबां मानसिफोरा अनेक गाज्रि भिडिअस आंनि सायावहाय खालामदोंमोन भिडिअसथ' आं मिथिया माबायदि भिडिअस खिन्थु मानसिफ्रा आंखौहाय मेनसन खालामनानै गोबां भाइरेल खालामदोंमोन बै टाइमाव माबा भिडिअस मोन्दोंमोन आंनि खिन्थु आं बेबायदि मालाबा भिडिअ खालामग्रा मानसि नङा इमान गाज्रि थ' बे टाइमावहाय गोबां मानसिफ्रा भिडिअ भाइरेल खालामबाय फट' भाइरेल खालामबाय बे टाइमाव खालामनानै आंखौहाय कलेजनि लोगोफोराबो लोगो जालिया कलेजाव थांब्लाबो आरो रुम भारा होग्राफोराबो बर'फ्रा आंनो रुम होलिया आरो न'नि मानसिफोरा बोसोरनै आंखौ खबर लायाखै आं गोबां खस्थ' मोन्दों फरायनाय टाइमाव आंनि मोजां मोननायानो आंखौ गोबां सापर्ट होदों आंनि मोजां मोननायनि जानो गोनां जेनेबा आंनि जानो गोनां बिखुनजो बेयाव गोबां मदद होदों आंनि फरायनाय समावबो जानो थाखाय माइरं आरो माखासे मैगं थाइगं न'निफ्रायनो आंनि जानो गोनां बिखुनजोआ जानो गोनां बिखुनजोमोन नालाय बेयो आंनो अननायनि गेजेरजों गोबां सहाय होदों माइरं होफैदों मैगं थाइगं होफैदों हरोमोन बेबायदिनो बाट आं बावनो हाया बिथांमोननि अननाय थ' आं बेखौनो बुंनो फैयो आरोना आंनि पासखौ लानानै आंनि जालांनाय जाथायफोरखौ लानानै रावबो कमेन्ट दाखाला जाय कमेन्ट खालामदोंमोन आंनिनो मोजां मोननायजों गोसोथोलायनाय हिनजावा सिगाङावहाय बे सिगां जालांनाय जाथाय बेयो 2020 आव जालांनाय जाथाय आंनि माखासे मिसआन्डारस्टेन्डिंआवहाय जोंहा ब्रेकआप जानाय लगे ब्रेकआप जानायाबो ओरैनो जानाय नङामोन बेयो जाय दा मोजां मोनलायनाय बे हिनजावजोंहाय बेयो गोसोथोलायनायनि थाखायसो ब्रेकआप जादों मानो होनबा बे हिनजावा अलरेडि हाबा जाखानाय फिसा गोनांखा गथ' गोनांखा हौवा गारनाय ना बिनि थाखायनो ब्रेकआप जाखादों आं खालामनाय जाखादों जोंनि मिसआन्डारस्टेन्डिं नांलायलायनाय बा रागाजोंहाय ना रायलायालासिनो थालायनायावहाय बिथांखौ लोगो मोननाय लगे आंबो बेखौ मोजां मोनो होनना मिथिनायलाय आं गारनाय जादों मानो होनबा बेहा अलरेडि मेरिड जाखाबायमोन आरो गथ'बो दंखायो दासिमहालागै गोबां गिदिर जाबाय बिनि फिसाज्लाया रौतायाव हाबा जानाय दा बेजों मोजां मोनलायनायखौ मिथिनायलाय आं गारनाय जादों आरोना आं बेफोरखौ रिपिट खालामनो गोसो गैयामोन नाथाय बे हिनजावा आंखौ 2020 आवबो बेबायदिनो आंखौहाय बिराद गाज्रि कमेन्ट खालामोमोन बे जोंनि जानाय जाथायखौ राङापारायाव जेनिखि जानाय जाथाय बेखौ लानानै आंखौ बुजादोंनो एबसुफोरजों बुजादों दोखो दिनैसिम रावबो एबसुआ आंखौ बुंनो हाया आंखौ बुदों होननानै आंखौ रावबो बुनो बुवाखैबो माने बुखायाखैबो बुनोलाय हायोमोन खिन्थु बुवाखै थ' आंखौ बुजादों मादों होननानै गोबां आंखौ भाइरेल खालामबाय थायोमोन आरोना बिनि मोजां मोननाय बिनि गोसोनाय हिनजावा जायनाखि फिसाय गारनानै गथ' गारनानै बिजों मोजां मोनलायदों थ' जाथायाथ' गोबां बोसोर जालांबाय बेखौ लानानै आंखौहाय गाज्रि कमेन्ट खालामनो नाङा आंनि जालांनाय पासफोरखौ एरखांनो नाङा आंहा गोबां खस्थ'नि गेजेरजों आङो दावगाबोदों इमप्रुभ जाबोदों दासिमहालागै आं गोजोनै दं आंहा जोबोद हेपि आंनि फेमिलिखौ लानानै आंहा जेबो प्रब्लेम गैया दायो आं जोबोद गोजोनै दं थ' बेखौ लानानै मेगन सानानै आंखौहाय जालांनाय जाथायफोरखौ लानानै कमेन्ट खालामनो नंगौ आं गोबां खस्थ' मोनदों आंनि फरायनायाव बेफोर गासै भाइरेल खालामना होनाय सुबुंनि थाखाय आङो हायार सेकेन्डारिखौ पास खालामनो थाखाय गोबां थाखा फैसानि प्रब्लेम जानायाव गुबुननि थाखाय आङो
एग्जामबो लिरखुमानानै होदों मेट्रिक एग्जाम गुबुननि थाखाय आं मेट्रिक मास्टारफोरनि थोननायाव ना बर' मास्टारफोरनि थोननायावहाय आङो गुबुननि थाखाय एग्जाम लिरनानै पास खालामनानै फैसा लानानै आङो हायार सेकेन्डारिखौ पास खालामदों जिखिनि आंनि लाइफआव मदद फैगोन ना मास्टारफोरनि थोननाय एबा गुबुननि थाखाय एग्जाम लिरना होयोबा जों फैसा लायो बिनि थाखाय आंबो गुबुननि थाखाय एग्जाम लिरना होनानै फैसा लानानै आंनि नांगौनि थाखाय आं सुफुंबोदों गामियावबो आंनि बेफोरबायदि जालांनाय जाथायफोरखौ लानानै गोबां मानसिफोरजों रायखुमा जाबाय आरो दासिमहालागै नुनो मोनो सायावल' मोजां सिङावहाय आंखौहाय ओरैबायदि रायखुमाग्रा दं बाट थायो बेबायदि मानसि गोबां थायो गामियाव थाखायो नाथाय नुनो मोनो आरोना नुनो मोनो बिसोरनि कमेन्ट खालामनायखौ थांनानै नायोब्ला चेक खालामना नायोब्ला उमुखासो न' खाथिनिनो गामिनिनो गावनिनो मण्डलिनि मानसि नाथाय आं इसोरनि सिगाङाव मालाब्लाबो गावनि देहाखौ फाननानै जाग्रा नङा सेंग्रा सिख्ला टाइमाव बयहाबो गोरोन्थि जायो सेंग्रा सिख्ला टाइमाव बयहाबो नांबावना मोनो सोर मोनालासिनो थायो बाट आफ्टार मेरिड माबाफोर गोरोन्थि नुदोंब्ला बुं आंखौ आंहा मालाबाबो बेबायदि इमोसन जानाय जेबो दुखु खैफोद दिनैसिम सौदावफैयाखै नंगौ गोबां इसोरा आंजों थानायलाय आंहा गोबां गोजोननाय दं नाथाय बेफोर रिमाइन्ड खालामना होनाया नोंथांमोननि जोबोद गोनांथि जानानै थांनाय 9 years 9 years 8 9 years जालांबाय बेफोरखौ लानानै आंखौहाय बेबायदि गाज्रि गाज्रि कमेन्ट खालामहरनो नाङा बाथ्रा बुंनो नाङा शेयार खालामनो नाङा कमेन्ट खालामनायाथ' जेबो नङा गाज्रि मोजां खालामखायो खिन्थु गाज्रि बाथ्राजों शेयार खालामनाया बियो जोबोद गोनांथि सिगाङावबो खालामखाबाय आरो दाबो आरो जोबनाय नङा नामा आं बेखौल' फंसे बाथ्रा बुङो आं फंसेल' बाथ्रा बुङो बे बाथ्राया जोबोद गोनांथि नोंनि गोसो आरो मैखुना साफा नङाब्ला नों जेरै नोंनि फिउचार नोंनि जोलैयाबो नों बायदिनो एखे जागोन आरो सोरजोंबा बुंजागोन सोरजोंबा गाज्रि खालामजागोन अब्ला नोंबो दुखु मोननांगोन सानसे समाव नोंबो खैफोदाव गोग्लैगोन जायनि जाहोनाव माखासे आंनि इउटुबार लोगोफोरा बै हिन्जावनि खोथाखौ लानानै जेनेबा आंनि मोजां मोननायनि हिन्जावनि खोथाखौ लानानै गोबां आंनि सायाव नेगेटिभ भाइराल खालामदोंमोन भिडिअस खालामदोंमोन बिथांमोन साफ्रोमबो दासिमबो जौगानो हायाखै आरो दिनैसिम बिथांमोननि चेनेलखौबो आं नुनो मोनो दिनैसिम चेनेल सालायनो हायाखै इउटुब चेनेलानो होन सालायनो हायाखै आरो माखासेनिया हारसिंनो डिलेट जालांदों आरो जाय आंखौ कलेजाव फरायनाय टाइमावहाय आंनो रुम होआखैमोन बर'फोरा जाय आंनो रुम होआखै बिथांनि फिसा जन्म जानायाव बिथांनि फिसानि सिलामायानो गैयामोन आरो आं बुंनो नाङामोन बेखौ जन्म जानाय लगे लगे गथ' गोरलैनि बेबायदि स्ट्रं जा आं बायदि एसेग्राब भाइराल खालामजाब्लाबो गाज्रि बुंजाब्लाबो नेगेटिभ ना बुंजाब्लाबो खालामजाब्लाबो आं फरायनायखौ दोनथ'आलासिनो आं साक्सेसफुल खालामनानै आं फैदों दिनैसिम आङो साक्सेसफुलाव दं गोबां लाइमोन दं गोबां लाइमोनफोरा गावनि जिउखौ फोजोबनानै बेबायदि दाखालाम गोसोखां आंनि लाइफ हिस्ट'रिखौ दायो गोसोखां आं माबायदि थांनानै दं आंनि लाइफ हिस्ट'रि बायदियै गोसोखांनानै थांनानै था नंगौ आंबो सानसे समाव भाइराल खालामजादोंमोन आं स्ट्रं जानानै आं दासिमबो थांनानै दं स' लोगोफोर जानायखौ नाजावदो जायखौ निमाहा रोङैखौ फोरोंदो आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ स' माच